Happy birthday. Happy wedding ceremony to Probonat. Happy wedding ceremony to Anjali. Happy wedding ceremony to both of you. Happy wedding ceremony to both of you. Thank you. Hello logofer, naibe ang godan video kasi buran lagna jabai simolguryao amteka simolguryao arena oरैबायदि गिदिर जादों बरिया साजायदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था आंजों लोगोसे ओरैबायदि बरिया जाजोब्बाय नै समायना जाबा बे सेलफि जन दंबो सेलफि जन नै सेलफि लालागासिनो दं नै वा बस बिबारा मोजांथारलै बिबारा नै जा मोजां आगा सेलफि जन नै बे जिरायलायनानै लानो हागोन आरो नैबेजोंहाय जिरायलायनानै लानो हागोन बिबार नैबाव फट' लानो हागोन फट' लानो नै जमा जाफैदों बिराद मोजां बिराद बरिया नै बेजों बायदि बानायना होदों नै बलाय नै बेहाय हौवा गोदान हिनजाव गोदान थागोन नै बेहाय ओरैबायदि बरिया साजायना होदों लोगोफोर नै बेजों गेट जाहैबाय गेट नै बेनो Probonat anjali Probonatजों anjaliजों दिनै गोथार जुलि जानोसै आरोना बेना नै बेनो गारि पार्किं नैबे गारि दोनग्रा नैबेजों गासिबो गारिफ्रा बहुत थाफैजोबगोन आरो दा हिनजाव गोदान हौवा गोदानखौहाय गिर्जानिफ्राय लांसिगोन आरो न'आवहाय लोगोफोर न' फारसे लांसिगोन गिर्जा गखांबाय गिर्जानिफ्राय लांनोसै थाबायनायखौहाय ओरैबायदि मोसानायजों बरायबाय गावसिनि न'सिम लांगोनासिम लांनो थाखाय संग्रा खावग्राफोरा माने मोसानानै बेहाय बरायना लांसिगोन आरो नै लोगोफोर ओरैबायदि मोजां मोसानानै देखायबाय आरो बिनिफ्राय लांसिगोन न' फारसे मोसायै लांसिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंजों लोगोसे लोगोफोर बराय लाबोबाय नै हिनजाव गोदान हौवा गोदानखौहाय मोसायै नैबे गेटनि लांगोनासिम मोनफैनाय जाबाय लोगोफोर आरो दा बेहाय सिङाव सोसिगोन आरो लोगोफोर नै ओरैबायदि मोसानानै फैयै गेट लांगोनासिम मोनफैबाय दानिया लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो सिङावबो ओरैबायदि मानसि जाखादों आयौ लोबनो ओरैबो नै हिनजाव गोदान बिमा बिफा आरो नै ओरैहाय माला चेन्ज खालामदों आरोना माने सानैजों मोनसे जागोन नालाय माने माला गोलावखौ गानहोनायसै आरो नैबेहाय नैबे हिनजाव गोदान हौवा गोदाननि बिमा बिफा फैयो हनै ओरैबायदि आयौ नै आदा सोमदोमोननाव फैदों ओरैबायदि मानसि जाखादों आयौ ओरैबो नै मानसिया नैबेहाय सालबिसना गान खननायसै आरो दसे गान खननानै होसिगोन बिथाङा नायलांबाय था लोगोफोर ओरैबायदि मानसि आयौ ना ओंखाम माबाफोर
Bari gua kak. Nah, jemba. Hah? Surah tu balik kau na. Để cả gia đình mình có được một khu bữa, chúng tôi nặng lấy đó.